गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। बर' बिमा बिफाफोरनि संसार जानो थांनायाव, रायजो जानो थांनायाव, गावनि फिसा फिसौखौ फेदेरनो थांनायाव बर' बिमा बिफाफोरनि हालाय हाफाय गाबनाय, उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि गाबनाय, न' सिफाय जानानै बैफोरबायदि भिडिअखौ नुनानै गोसोआ ओरैबायदि गुद गुद गाबखांदों। ना नोंसोरनो माबा मोनसे हैनो हायो, ना माबा मोनसे बाथ्रा बुंनो हायो। खुगायाव रावानो गैला नोंसोरनि बैफोरबायदि भिडिअखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों। आं बेखौनो बुंगोन, जों जेब्ला उन्दै उन्दैमोन, देरफुनाय सममोन, एसे बुजिनाय सममोन, अब्लानिया जोंबो नुनो मोनदों जोंनि गामि एरियानिफ्राय हादानाव थांनाय, रायजो जानो थांनाय, जायगानि हाखौ, गामिनि हाखौ फाननानै थांलायबाय आरो सोरबाया फैफिननानै हाबो फानना थांदोंमोन, दखरसे हा दंबोयोमोन, बेयाव थानानै दिनैनि दिनाव गामियाव फैफिननानै रायजो जानायखौबो जों नुनो मोनदों। नाथाय आं मोनथिया दिनैनि दिनाव जोंनि बर' बिमा बिफाफोरा गावनि जिबनखौ फोथांनानै लाखिनो थाखाय, गावनि गथ' गथायखौ फेदेरनो थाखाय बेसेबां बर' बिमा बिफाफोरा गोदान गोदान हाग्रा सिफायनानै हाग्रायाव थाहैदों, आं बेनि सायाव जेबो बुंनो हानाय नङा आरो आं नुवाखैबो, आं मोनथियाबो। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो, जाय बर' बिमा बिफाफोरा हादानाव थांनानै रायजो जाहैदों, बेथ' इजि नङा। आं बैसोरनि संसार जानाय, बैसोरनि रायजो जानाय, ओंखाम बोथिथाम जानानै गावनि गथ' गथायखौ फेदेरनाय, बैसोरनि रायजो जानायखौ नुनानै आं ओरैबायदि आसरित मोनो। दै गैया, मोजां दै गोजानाव लायनांगौ। हाग्रा गेजेर गेजेर अखा बोथोराव जाबायदि अखा हायो, सार अन्थाइ गावो, न' फिसा फिसा उन्दुनो थाखाय न' मोनसे मोजां गैया। न' फिसा फिसा उन्दुनानै हाग्रा गेजेराव बिसोरो दैज्लां बोथोर अखा रे रे हानाय समावबो बिसोरो रायजो जायो। मेसें बोथोराव अन्थाइ ख्लाब ख्लाब जोंख्लाबलायनाय, धुला उज्रायनाय, सान्दुं ज्रां ज्रां बोरैबा गोजांनाय, बार स्लिउ स्लिउ बारनाय। बै बर' बिमा बिफाफोरासो मिथिगौ दैज्लां बोथोरखौ माबायदि बार हरो, मेसें बोथोरखौ माबायदि बार हरो। बैफोरबायदि जायगायाव थानानै रायजो जाग्रा जोंनि बर' बिमा बिफाफोरासो मिथियो। आं बिसोरनि रायजो जानाय, बिसोरनि संसार जानाय, बिसोरनि गथ' गथायखौ माने खांनानै फरायहोनाय, बिसोरनि संसारखौ नुयोब्ला आं ओरैबायदि दुखु मोनो गोसोआ। आरो आं बैफोरबायदि जायगायाव बेरायनानैबो मोजां मोनो, माबा मोनसे सोलोंनो मोनो बैसोरखौ नुनानै, ओरैबायदि दुखु मोनो। दिनै बैफोरबायदि संसार जानाय, रायजो जानायावबो दिनै बैफोरबायदि हालाय हाफाय न' सिफाय जाबोनानै आलाय सिलाय खालामजाबोनाय, खुगायाव माने बुंनो जेबो राव गैला। जाय न' सिफाय जादों, जाय बैफोरबायदि जायगायाव थानानै बेफोरबायदि खालामजादों, ओंखाम बोथिथाम जानो थांनानै, गथ' गथायखौ फेदेरनो थांनानै, बैसोर बिमा बिफा, बैसोर गथ' गथायासो मिथिगौ। आंथ' आंनि तारफनिफ्राय मा बुंनो हाबावनो, ना जों सरकारखौ बुंनो हायो, ना जों नोंसोरखौ बुंनो हायो। आंनि गोसोनिफ्रायथ' जोबोद दुखु नोंसोरखौ नुनानै। आं दा बेखौनो बुंगोन, जों बर' हारिया गुबुनजोंबो सोंखारि जायो, गुबुनजोंबो मुगै जायो, गुबुनजोंबो गादब जायो, गुबुनजोंबो जों बायदिसिना खालामजायो, बुथारबो जायो। नाङाखै नङा, बर' हारिया गोबां नांबाय, मोनसे समाव बांगालजोंबो नांबाय, बुथारबो जाबाय, गोबाङानो दिनै थैलांबायबो। जोंनि बर' हारिया दिनैबो जोङो गुबुनजों मुगै जाबोयो। बेनिफ्राय आरो दिनै मा, गुबुनजों मुगै जानायखौथ' दोन, जों गावजों गाव थगायलायो, गावजों गावजों नासयलायो, मुगैलायो, सासेया सासेखौ सोंखारियो। दिनै जों ससियेल मिडियानि गेजेरजों मेगन सिगाङाव देग देग नुनो मोनदों। सोर माबायदि बाथ्रा बुंदोंमोन, दिनै माबायदि एन्सार होफिनखो, सोर माबायदि बाथ्रा बुंफिनखो, जों दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों देग देग नुनो मोनदों। दिनैनि दिनाव ससियेल मिडियानि जुग जाबाय, नों सोरखौबा थगायगोन, नोंगो सानबेसे थगायगोन, नों बुंफिनजागोन सैथो। बेनिखायनो मानसिया सैथोजों सलियो, सैथोजों सलिनो नाजा। बे कलि जुगाव मानसिया मा, सैथोजों सलिनांसिगोन। नोङो जेसेबां असैथोजों सोलिनो सानगोन, नोंखौ भगबाना नोंखौ बुंजाफिनहोखागोन। बेनिखायनो आं बुङो, आंथ' सानखायो सैथोजों सलिगोन। सोरबा मानसिया गाज्रि मोनो, सोरबाया जायखिजाया बुङा मानो, सैथो सिदा लामाजों सलिगोन, सैथो बाथ्रा बुंगोन। बेनिखायनो आं सानो जों बर'जों बर' जों सैथो बाथ्रा बुं। जों सोरखौबा थगायनो साननाङा, सोरखौबा जों गादबनो साननाङा, जों सोरखौबा मुगैनो साननाङा। जोङो सैथो लामाजों थां, खामानि माव, सैथो लामाजों थांनानै जोंखौ सोर मा बुंफिननो हानो। जों सैथो लामाजों थाङोब्ला, जों सैथो खामानि मावोब्ला जोंखौ सोर मा बुंफिननो हानो। आं दिनैनि दिनाव बेफोरबायदि सानो। जोंनि बर' हारिनि गेजेराव जों मुगैलायनाय, सोंखारिलायनाय, नेवसिलायनाय जोङो गारनांसिगौ दिनैनि दिनाव।
मा होननानै बुंबावनो जोबोद दुखु मोनो बेफोरबायदि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि गाबसावनाय बिमा बिफाफोरनि गाबसावनाय गोसोआ ओरैबायदि आजिब मोनदो आंहा रावखौबो जेबो बुंनांगौ गैया सोरबा सरकारखौबो बुंनांगौ गैया बा सोरखौबा बेफोरबायदि माने नोंसोर हा थाखानानैब्लाबो नोंसोर मानो बेवहाय थाहैदो हा आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया नाथाय आं दुखु मोनदो बेनिखायनो आङो आंनि दुखुखौ फोरमायदो ओरैबायदि दुखु मोनदो खुगायाव राव गैया जेबो बुंनो मा होननानै बुंबावनो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द